2020 मायथाइनि 27 जानुवारियाव BTR एकर्ड BTR पिस एकर्डा जादोंमोन आरो गुबैयै बे पिस एकर्डखौ सोरखौ लानानै बानायदों होननानै जों जुदि मिथियोब्ला NDB फोरखौ लानानै बे BTR पिस एकर्डखौ बानायनाय जादों मेजरलि दै रायजो राजा नोंथांमोन। बेनिफ्राय 2020 मायथाइनिनो 26 डिसेम्बराव जोंनि दानि CEM मानगोनां प्रमद बर' बिथाङा स्पेशली गावनो हारसिं BTR एकर्डनि क्ल'ज दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय अमित शाहनिसिम लेटार लिरदों। दा बेनि गेजेराव मोनसे लजिकेल कुइसना जाहैबाय मा बे BTR एकर्डआव गोबां सिगनेटरिसफोर दङ। बैफोर माखासे सिगनेटरिसफोरखौ दोननानै मानगोनां जोंनि दानि CEM प्रमद बर'आ गाव हारसिं माबोरै मानि थाखाय मानगोनां अमित शाहनिसिम पार्सनेलि BTR एकर्डनि दफाफोरखौ BTR एकर्डनि क्ल'जफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय रिक्वेस्ट खालामहरनाय मोनसे लेटार। बर' हारिनि सुबुंफोरा बर' हारिनि मानसिफोरा आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्ड सोरजिनो थाखाय गोबां थै होबोबाय, गोबां जिउ बाउसोमबोबाय, नाथाय बर' फिसाफोरा थै होनायनि जाखिनि मोननांगौ बेसेन बेखिनि बेसेनखौ दिनैनि समाव मोननो हादिया। सोरनि थाखाय आरो मानि थाखाय दिनैनि समाव जोङो बे थैनि बेसेनखौ मोननो हादिया रायजो राजा नोंथांमोना मोजाङै बिजिरनानै नायलायबानो जाबाय। बे BTR एकर्डखौ लानानै जोंनि हारिनिख्रुइ बांसिन खुसि दिनैनि बे समाव गुबुन हारिफ्रा। The government has neglected the Bodoland statehood demand, which is older than even Telangana's, which recently ceded from Andhra Pradesh. Our demand started in 1967, while Telangana's began in 1969. Telangana, Uttarakhand, Jharkhand, every problem was solved. जेरावनोखि जों मोनसे बाथ्राखौ दिनैनि स्टेजाव रोखा फोरमान मोनो जे भारत हादरनि सिङाव जोङो आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्ड स्टेट क्रिएट खालामनो थाखाय जोंनि बर' हारिनि बर' सुबुंफोरा भारत सरकारजों सेपारेट स्टेटनि थाखाय दावहा नांदोंमोन। नाथाय जोंनि उनाव जायफोर दावहा नांदों बिसोरसो साक्सेसफुल जालांबाय। जोंनि बर' हारियासो सेपारेट स्टेट सोरजिनायाव गिबिमोन। जोंसो बर'फोरासो गिबिसिन सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ क्रिएट खालामग्रोनो हानांगौमोन। जों दिनै गिबिसिनासो उनाव गोग्लैसोनानै थानांगौ जानानै फैबाय। माबोरै मानि थाखाय आरो मा जाहोनाव जोङो दिनैयो बड'लेण्ड स्टेटखौ जोङो क्रिएट खालामनो हादिया, लोगोसे बेनि दायनिगिरिया सोरनि आरो दिनैनि स्टेजाव बेनि दायखौ जों सोरनाव जाबसिननो रायजो राजा नोंथांमोन। बेवहाय ओरैबायदि मोनसे पलिटिकेल डार्टी पलिटिकेल गेम प्ले दं जायनि थाखाय जों दिनैनि समाव जोङो आलादा रायजो सोरजिनाय हाबाफारिखौ जोङो साक्सेसफुल खालामनो हादिया। जेरावनोखि जागायजेननाय समनिफ्राय जोंहा 5,000निबो बांसिन बर' फिसाफोरा जिउ खोमानांबाय, 20,000निबो बांसिन बर' फिसाफोरा जोबथेसालियाव जोबजानानै थानांबाय। 2019आव जेब्ला मेनसन खालामो जे बेवहाय मोनसे मेनसन खालामबावदों जे Indian government should take measures to solve NDB issues. NDB फोरनि जेसेबांखिनि प्रब्लेम इस्युफोर दङ भारत सरकारनिसिम सल्भ खालामना होनो थाखाय दाबि खालामो। लोगोसे 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव NDB फोरखौ लानानै मोनसे पिस एकर्ड खालामनाय जायो रायजो राजा नोंथांमोन, मोनसे BTR पिस एकर्ड। बे BTR पिस एकर्डनि गेजेरजोंनो मानगोनां NDB ब्रादार्सफोरखौ उदां फोथाराव लानानै फैनाय जायो। नाथाय मोनसे दुखु गोनां बाथ्राया मा, जेरावनोखि NDB फोरनि गासैबो प्रब्लेमफोरखौ जुदि सल्भ खालामनो थाखाय भारत गभर्नमेन्टनिसिम जुदि डिमान्ड खालामदोंमोनब्ला आरो भारत गभर्नमेन्टआ जुदि खोमाखौ जुदि खोनासंनानै दिनै BTR बायदि एकर्डखौ NDBनि थाखाय जुदि खालामदोंमोनब्ला दिनैनि बे स्टेजाव मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांखिनि NDB केडार्सफोर दङ जोबथेसालियाव जोबजानानै बैफोर NDB केडार्सफोरा लोगोसे मानगोनां रन्जन दैमारि सारा बे BTR एकर्डनि गेजेरजों मानो उदां जानो हादिया। बेवहायसो जानानै दं बयनिख्रुइबो देरसिन पलिटिकेल गेमा रायजो राजा नोंथांमोन। बे गेमा दिनै जोंनि हारिनि गेजेरावनो इनभल्भ थानाय सानैसो बर' फिसा पलिटिकेल लिडारफोर दङ जायनि थाखाय दिनैनि समाव मानगोनां रन्जन दैमारि सारमोन बायदिया दिनैयो उदां फोथाराव फैनो हायाखै। दिनै BTR एकर्डनि सासे सिगनेटरि खालामनो मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालिनिफ्राय साननैसोनि थाखाय
बिटिआर एकर्डआव सिगनेचार खालामनो थाखाय बिखौ उदां खालामनानै लानानै थाङो सिगनेचार होखांनायनि उनावहाय बिखौ फिन जोबथेसालियाव दोनहैफिननाय जायो आरो बेराफारसेथिं प्रमद बर' बिथाङा मा लेक्सार गायो नै बिटिआर एकर्डनि गेजेरजों मानगोनां रन्जन दैमारि साराबो उदाङाव फैबाय एसेबां थगायो एसेबां नंखाय बाथ्रा जों रायजो राजानि सिगाङाव लाजियाखसै एसेबो बेफोरबायदि नंखाय बाथ्राखौ जोंनि सिगाङाव फोस्रावनानै लाजिनाय गैया नामा लाजिनांगौ एसे बेनि गेजेरजों मोनसे सोंथि बेरखांबावो जे बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों बे बिटिआर एकर्डनि उनावहाय जोंनि सेपारेट स्टेट बड'लेण्ड डिमान्डआ बबे खनायाव गोमानानै थाबोखो लोगोसे बेनि सोंथिखौ दिनैनि स्टेजआव जोङो सोर लिडारनाव सोंगोन आरो बेनि फिननायखौ सोर लिडारा जों रायजो राजानो होगोन थारैनो जोंनि हारिनि गेजेराव एसेबां थार्ड क्लास लिडार जोनोम जामारबायना जायफोर लिडारफोरानोखि जोंनि गासै बर' फिसाफोरनि बेसेनखौ बबेबा आन्दो खनायाव फानखुमा बोनानै जोंनि गासै बर' फिसाफोरनि बेसेनखौ आलो गोजोनै बाहायनानै ग्रोम ग्रोम गारि मटर बिल्डिं हा हु धोन सम्पति आरजिनाय बेफोराव बाहायफैनाय माखासे गोबां बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन नाथाय दिनैनि बे स्टेजआव पलिटिकेल बिथिंनि गेजेरजोंनो जोङो जुदि जोङो मोजाङै जोंनि ओनसोलखौ जोंनि बर' हारिखौ बे पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजोंनो जों जुदि दावगाहोलांनायनि जों जुदि सिमांखौ नुदोंब्ला बेनि थाखाय जोंनि हारिनि गेजेराव जोंनो सासे मोजां गोग्गो पलिटिकेल लिडारनि गोनांथि नाथाय दिनैनि बे स्टेजआव जों रायजो राजानि नोजोराव सोरबायदि पलिटिकेल लिडारनि दैदेननायाव सोरबायदि पलिटिकेल लिडारनि सान्थौआ जोंनि गासै बर' हारिनि बर' फिसाफोरनि थाखाय एसेब्लाबो मोजां आरो बै पलिटिकेल लिडारनि दैदेननायाव जोंनि गासै हारिनि सिस्टेमखौ जोङो एसेब्लाबो आगानसेब्लाबो जोङो आगान होनो हायो बा आगान होनायनि सुबिदाखौ जों मोनो बेफोरबायदि पलिटिकेल लिडारखौ बा बैफोरबायदि माखासे लिडारखौ जों फैबाय थानाय समाव गासै बर' फिसाफोरा जोङो सापर्ट खालामनांगौ बेखिनि बाथ्राखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै दिनै आंनि नैबे भिडिअखौ आं फोजोबथ'नाय जाबाय खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि मुंख्लंनि थाखाय जोङो मानो आसा खालायबाबो फैसाया गैया आरो माखासे जेल जाग्राफोरनि थाखायबो दिनै दाबो बख'दिया दाबो जोङो नेनानै थायो फिसाफोरखौ आसा खालायनानै थायो माला गबोगोन माला फैगोन जों आसा खालायनानै थायो फिसाफोरखौ दिनै आंहाथ' सासेया जेलाव गान्दा बसुमतारी आरो सासेया हाथारनानै थांजानाय NDBमोन आंनि फिसालाया दिनै मुंख्लं जानानै थांबाय दिनै आसा खालायबाबो फिसा गिदिरखौ मोना दिनै सासेखौबो आसा खालायबाबो बिनि फैसाखौबो मोना जोङो न' बां फानजोबलांबाय हा हु फानजोबलांबाय थानो थाखाय जोंहा जेबो राहा गैया गभर्नमेन्टआ जोंनो मानो जेबो राहाखौनो होआखिसै साख्रि मोनगोन होनबाय साख्रिनिबो थाबायबाय लेखा रोङाबाबो मोनगोन होनबाय जोङो गासिबो डकुमेन्टसखौ जमा हैनायाव जोंखौ मानो दा साख्रिबो गैया जेबो गैया जोंखौ फां दुनियासो खालायबाय जों दा मा मावनानै जानो जोङो हाजिरा मुजिरा मावनानै जायो फिसाफोरखौ आसा खालायबाबो गैया जों फिसाफोरखौ नायनो लुगैबाबो गैला रावबो गैया जोंहाथ' रावबो गैया बिबै आरो फिसौल' जोङो हाजिरा मुजिरा मावनानै जायो एसे खस्थ'यै जाबोयो जोङो इसोरनि अननायाव जोंनि फिसाफोरखौ गभर्नमेन्टफ्रा एसे बख'बा हामगौमोन जोंबो आसा खालायनानै थायो जों फिसाफोरखौ नुला नामा जों फिसाफोरखौ नुवा जोङो दलदब थैनानै थाङोबा फिसाफोरखौ बबाव नुबावनो जोंलाय जोंखौ मानो अनजा मन्थ्रिफ्रालाय जोंखौ मानो अनजा जोंखौ अननांगौमोन जोंखौ न' NDBनि न'खराव फैसा हैगोन न' लुनानै हैगोन होनदोंमोन गैया दासिमबो नाया फैसाबो गैया न'बो गैया जोंखौ मानो एफाग्राब खस्थ' होखो जोंबो बिसोरजोंनो नांथाबनानै दङमोन नांथाबनानै दंनायावनो जोंखौ मानो बिदि खालायखो दिनै जोङो मानो बार बार मिटिं खुंबाय थानो गोनां जाखो सार प्रमद बर' सारा जोंखौ मा खालामनो सानखो जोङो बेसेबां दिनै न' बां गारनानै न'खर संसार खामानि दामानि गारनानै दिनै जों हिनजाव मानसि जों मुंख्लं न'खरनि मानसि जों बारे बारे मानो मिटिङाव ओंखारबाय थानांगौ सार दिनै जोंहा बेसेबां खस्थ' आंथ' हेन्डिकेपसो सार दिनै नुवाखै नामा सारा मानो अननाय गैयै अन्थाइ बिखा जाखो दिनै आरो फेरेंगा सार दिनै नोंसोरो मा खालामनो सानखो दिनै जोंनि थाखाय माथो एसेबो गोजौ लेभेलाव माबा रायलायहैयाखै जेबो सेस्ताखौनो खालामाखै जोंथ' दा नुनायाव खोनानायाव गासिबो
जेबो गोनांथि खोथाखौनो जों खोनानो मोनाखै। दा बिनिखायनो जोङो अननानै जोंखौ सारमोनहा जेनेबा बिटिआर सरकारनि सारमोनहा जोंखौ अननानै थाबैनो जोंनो मुंख्लं न'खरफोरनो जोंनि मोननांगौ सुबिदाफोरखौ थाबैनो होयो अननानै। दिनैथ' नोंसोरो नै दा नभेम्बर डिसेम्बराव होनो बै बाराव डिक्लेयार होदोंमोन, दा नै नभेम्बर फैलायबाय आरो डिसेम्बर फैलायगौ, दिनै दासिमबो गदानो गैया खोथायानो। दिनै मा खालामनो सानखो? अननांगोन सार, मानो एथ' अयनाय खालामनो सानखो? आरो बेसे खस्थ' खालामनानै जाबावनांगौ जोंलाय? जों नेयैनो आसा खालामैनो दिनैसिम बे थाखाखौ दिनै बै मासाव मोनगोन बै मासाव मोनगोन होननानै जों खोनायो। माब्लाबानि समाव जों एसे गोजोननाय मोनो, नेक्स्ट आरो फैयो मासआ थाङो, आसा खालामो ओरैनो फैयो ओरैनो थाङो मासआ, मोननोनो थाङा। दा बिनिखायनो जोङो अननानै एसेबाबो अननानै जोंखौ नायसनदो बा हेल्प खालामदो अननानै। बयबो जों मुंख्लं न'खर बा जों एनडिएफबिनि मानसिफोर गासैबो बयहाबो खस्थ' जारला, दिनै हाजार हाजार मानसिया गाबनांदों, दुखु जारलायाव सैनांदों, सोरबा सातजारला रायजो जानांदों, बेफोरखौ मानो नायसनाखै? अनसायदो सार, अननानै एसेबाबो जोंखौ हेल्प खालामदो।